Welcome back to my YouTube channel. Di daurang siklafra थाबायगासिनो थांनांखायोमोन आरोना लांदां मोसानो नवापारायाव इनभाइट खालामनायखाय स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर बिसिनि आयना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बयबो ओंखारबोबाय जोंनिफ्राय थांगासिनो बिदिब्ला नायलांबाय थादो मा मा हायो देखायलांसै आङो दा मानि ब्लगानो मा होनो बैसागुनि जागासिनो आरोना ओमफ्राय गोदान माबा लाबोथ'नो हायाखै उनावहाय एसे उनावहाय बेलेग लाबोगोन आङो दाख्लै नुखाजोबनाय ना सिनायजोबखागोन गासिबो एखे गोजाखा बे मोसाग्रायानो मोसाग्रा देलायनाया आलदा आलदा जाजोब्बाय आरो दिनै मेगनफोरानो हाय होनहरलाय बिस्मिता हाय बन्दना जुलि ओमफ्राय बैयो मा नाममोनलाय पदमि आरो ओरै मा नाम दंमोन लोक्षि ओमफ्राय सानै सिख्ला दंबायो फैथ'वाखै बिराद लेजि देलायनायानो जायाखैनो माने बिसिना एकदम देलायहैबावबाय खेनसे न'आव थांनानै बिबार होनाया खहि जाबायलै सान्दुं दुंबाय बिराद बैसागुनि खालि बैसागु गोदान जेबो लाबोनो हाला फिरफिलिजोंसो थांगोन फिरफिलि मोनैनि अट'जों फैबाय जों लाल बिहारियासो दङ जोङो जि मावो Langdang bwisagu बे मोसानायखौ मोसाग्राखौ बेखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ रंजाफानो थाखाय गुरै
फुसका जानो फैबाय फुसका फानदों आरो र' इलाय फुसकाखौ जानानै लानि फुसका जों दायो जाखां लोंखां मोनानि प्रग्रामाव बारल'नो फैबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो